ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं गरीबों की दुआ लगेगी गरीबों की दुआ लगेगी गरीबों की दुआ लगेगी Hello guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरो पिकनिकखौ बरायबावनाय थाबाय ओमफ्राय जोङो दा गामि खाथिनि उरावफोरनि हाबा जाहैनो थांनो नागिरदों आरोना नै लोगोफोर दं गाव गावबागाव जाय फारा फारि थाबाय लागासिनो नै सासे नैबे बेसेबांबा गोजाननि गथ' ओमफ्राय जों गामियाव फैनानै हाबा मोनजालाय माबा माबि मोनजालाय माबा माबि खामानि मावगासिनो नोंसोर आरो थाबायलांगासिनो बोथोरा थान्दा दोमैलुलु सानाबो हाबनोसै ओमफ्राय बारसो बारदों आरोना ओमफ्राय आं न'आव थाबाय थानानै गोजांनाय मोनाखैमोन दा एसे गोजांनाय होनबाय गस्ला सुइटार गाननो गैया लामायानो हाग्राबारि थाबायलाङो र' बिसोरखौ देखायहैनां गाइस हाबा जाहैग्राफोर नोंथांमोना माबा मोनसे खोथा बुंनो माबा बुंनो जेबो बुङा फांख्रब माला मोनजागोन सानगासिनो आरो माला हाबा मोनजाहैगोन सानगासिनो बियो थाबायनाया सिगां होथारदों मालाय लोगोफ्रा थांजोब्बाय नै बेना ओंखायनो जि होसोबाय खर'फ्रा थाबायनानै गामि खाथियावनो आरोना गाइस उरावफोरनि हाबा नै सैमाबो सोंलायगासिनो थार अरलायगासिनो थार गाइस नायलांबाय था देखायबाय थागोन माया माबायदि दुब्लिबारि हाग्राबारिजों बारस'बोदों आरो जों गाइसफ्रा ओमफ्राय हाग्राबारियाव फैबाय ओमफ्राय आंना मबाइला केमेराया बारा मोजां नुवा ओमफ्रायो दुब्लिबारिजों फैबाय आरोना उरावपारायाव गामि खाथि जायो नालाय सरबजों फैबा फैजायो ओमफ्राय जोंना खाथिखा बारस' जाखायो नालाय दुब्लिबारिजों बेखायनो माबाबाय आरोना थाबायबोबाय जोङो बिसोर थांग्रोबाय ओमफ्राय बिसोरो बायदिसिना होनबाथाय भिडिअ लानायाव बेनिखायनो आं बिसिनि गोजान जानानै थालांबाय नायलांबाय था लावथि खाथि जायो आरोना गाइस हाबाया बेनिखायनो हाबायावबो थांगोनबो थाङा मोसाबो खामला जाबाय आं थांफिनो नामानो जाबाय आं मा इन्टारेस्ट मोनहैगोनबो सानदोंमोन लायनो हाबायाव बेखायनो लेंहैनानै लेंहैदोंमोन हाबा जानो गामि खाथिनि मथे गोनो गोथो मोनदों आरोना गाइस थांनाय नायसै नै सासे जाम्बाया बैग्रि फिसिदों सासे जाम्बाया गाइस आंना लोगोफ्रा गाइस आंना लोगोफ्रा जाम्बा गोजासो जेबो बुंनो रोङा आंना लोगोफ्रा जाम्बा गोजासो जेबो बुंनो रोङा भिडिअआवबो उल्टां फाल्टांसो थाजोबो लाज लागासो थाजोबो नैबेल' एसे थावथाव आयौ बे गोजान जायगा नालाय आइदि गाहैबायसोमोन नै लंपेन्टआ थाबायबोनायाव बायदि जाजोब्बाय गाइसआला हेलै गाइस साला सिख्लाफ्रा नायबानो जाबाय माबायदि देलायजों हाबायाव माबायदि गानोथाय बिसिना सावथाल सिख्लाफ्रा हाबायाव माबायदि गानोलै नालाय नायना होनब्रा ओमफ्राय नों दा माबा मोनसे एदावगोन नामा नों सावथाल आयौ एदावगोन होगोन मोजां बिजों र' बिजों एदावगोन होगोन बै सिख्लाफ्रा नै लामाया एवजोब्बाय मालाय दुब्लिखौ गामि मोनफैबाय गाइस गामि मोनफैबाय गाइस खुगायानो खराद्रायथारो आंना ओंखायनो बारा खोनास्लाबलायनो नागिरा हेल' गाइस मा होनदों लोगोफ्राबो नै जा गिदिर जोंना गिदिरथार नोंलाय गाना देन्जारसो गाना मालाय गोमबायबो नै माबा बुंनाय जायो बेबा बुजिला हेल' गाइस गथ'फोर नै हाबो नों मोसागोन मोसागोन हा मोसायो
खाथियाव नालाय थाबायबाय apa nih जमा दंजोबथारो मानसिफ्रा नै मालाय दामखावग्राफ्रा बेसेबांबा गोगोम खावना मोसायो हाबाया गाइस हाबा जाबायग्रा guys, aji susah lagi. Aji susah paham benar. Apa tapi orang buruk kita temui. Apa tapi orang buruk kita tuh guys. Nih kita salah dah kau ladeng. Apa kau ladeng? Saya nak berapa? Salam baik guys, salsa murizeng. Guys, waktu tadi jauh tanah yang pilih habis ngapun. Guys, kan ya. Hap sempal. Ini kau yang mana ni? Saya yang kian guys. Kamu sih senuran jauh tanah punya. Ini buri deh. Ini buri. Tiger. Ini kita ya. Waalaikumsalam. Jauh tanah itu berapa nih? Soalnya apa sah? Pegang kita tuh guys, enggak mini nih sang bangsa. Poro pergi saja boleh. Tuli pada sudah terbaik. Pegang sebabong dari apa? Poro pergi lah kasnya. Poro pergi kan poro pergi langsung pergi deh. Poro pergi kan poro langsung pergi guys. Saling dong, mereka masih apa ini tuh nak bisa nih betisah sebenarnya, jauh masuk mine, buat for lagi sih rakyat dot nih, biar boleh, apa tapi nih segini tadi betisah sebenarnya, bangkam songdeng, Peter songdeng, biaungdeng, buruk perdagangan keluar nak. Baik, di situ harta perdagangan apa yuk kemana bro perdagangan? Yang musa kasnya. Senang, kamu kesian tahu mana guys? Nih, plastik pun ada jadi babu. Lada macam. Beri semua ini guys nih. Semua ini guys nih. Live tu banyak lagi sini. Live nuah video sih. Guys. ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं गरीबों की दुआ लगेगी, गरीबों की दुआ लगेगी।